हेल' लोगोफोर, आं दिनै मोनसे जायगायाव थांगासिनो हाबायाव आरोना। ओमफ्राय बे हाबानि जायगायानो जाहैबाय सर्थेबारियाव थांगासिनो जों दायो। ओमफ्राय सहैनानै देखायनोसै आरोना लोगोफोरजोंथ' हाबायाव सफैनाया 9:30-10:00 सफैदों। ओमफ्राय दा मा खालामनो, हाबा होनायानो जायाखै, दाबो थुखैयाखैयानो। बेनिखायनो जों मा खालामनो, खाथियावनो बे कृष्णगुरु जे दङना मोनसे कृष्णगुरुनि आश्रम, बेवहाय जोङो खाथियावनो नालाय दसे बेरायफैबाय, नायफैबाय। जोबोद समायना आरोना केम्पासआ ओरैबायदि गेदेर, 300 बिगासो दं होननानै आं मिथिदों आरो। ओमफ्राय बेबायदि जायगा बानायनानै दोनदों, जोबोद समायना। बेहाय आश्रम आरो नार्सिं सब दं, नार्सिंबो खालामनो हागोन। ओमफ्राय लोगोसे स्कुलबो दङ, बेयाव बिद्दालयबो दङ। ओमफ्राय लोगोसे बेवहाय जाय कृष्णगुरु लादोंना बिसोरबो बेहाय आश्रमाव फैयो, खुलुमो। बिसिनि खुलुमग्रा जायगा नालाय बेयो। ओमफ्राय हाबनानै मोजां नांबाय, जोबोद समायना खालामनानै दोनदों आरोना। फार्स्ट टाइम आंबो दिनैसो हाबफेरबाय आरोना बेवहाय। ओमफ्राय थाबायबाबो थाबायख'नो हाया, आरो लोगोसे सेन्देलबो सोनो होआ नालाय। ओमफ्राय सेन्देलबो सोनो हाया, आथिङाबो गुदुं गानो हाया। ओमफ्राय उनावबो बेहाय जोंबो धुप जलायनो होननानै जलायबाय आरोना धुप। ओमफ्राय बेयाव जेबो नङा, गासिबो खुलुमनो हायो होननायखाय जोंबो धुप लागायबाय, हाबफैबाय नालाय। हाबलांबाय जेला, धुप लागायनायालाय माथो जानोना होननानै जोंबो धुप लागायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे खुलुमखांनानै आङो प्रभुखौबो नुबाय आरोना। बिसोरनि प्रभु ना मा होनो बेखौ नुहरनायखाय आं भिडिअ लाखुमादों आरोना। एसे माबाफोर होनगोन खोमा होननानै आं गिबाय। ओमफ्राय बै चेयाराव जिरायबाय दं आरोना, बैनो आरोना मानसिया, बै चेयाराव जिरायबाय थानाय मानसियानो आरोना। भिडिअखौ आं लाखुमादोंसो। ओमफ्राय लोगोसे ओरैबायदि मानसि फैदों बे दिनखालि। जों लोगो मोनैबाय आरोना। ओरैनो टाइमावथ' बांद्राय ओंखारलाबाया। ओमफ्राय खिन्थु दिनै जों बोरैबा लोगो मोनबाय आरो। ओमफ्राय ओरैबायदि गेदेर फुजा खालायग्रा जायगा नायनो हागोन। ओरैबायदि गेदेर, थाबायबाबो थाबायख'नो हाया आरोना लोगोफोर। प्रभुखौ बारा लोगो मोनानो जाहैबाय। ओमफ्राय जोङो लाकि भाग्य लोगो मोनबाय, बेयाव दिनै जिरायना दंमोन। ओमफ्राय खुलुमबाय, एसे खुलुमनो होनायखाय खुलुमनानै फैबाय जों दायो। थाबायनो हायालै, सेन्देल खुनो होयोना बा सान्दुङा, आथिङानो गानो हाया। जानायखौ हमना मोननाय मामायाबो खुलुमनाय ओमफ्राय जों नै दायो लोगोफोर हाबायाव सफैफिनबाय। हाबायाव सफैफिनबाबो हाबायानो दाबो जोबाखै आरोना। ओरैबायदि लेट जाबाय दिनैहाय। दा बुंसै नै दायो टाइमाथ' जों सफैनायाव 2थायानो जाखाबायमोन। 2थाबाबो जों मेकआपखौ खालामनो मोनाखै आरोना। आयौ जोबोद लेट जासिगोन आरोना बनायनाया। ओमफ्राय हाखु दाखुनो आथुर बनायबाय, थाब होनबाय थायो। ओमफ्राय थाब होनबाबो जायाना मेकआपनि खामानिया, लोगोफोर मिथिखायो एसे। बांद्राय स्पिड खालामबा मोजां जाया। ओमफ्राय थेवबाबो जोङो एकदम 15 मिनिटसोनि गेजेराव जोङो फुरा मेकआप हेयार रेडि खालामनानै होबाय आरोना लोगोफोर। गोलोमजोब्बाय, इसोर भगबान। हाबायानो ओरैबायदि लेट जादो। जेने तेने देलायखांबाय, 1 घन्टा 10 मिनिटाव रेडि खालामबाय आरो।
मा नाम नोंना नानि? आंनिया रबिना बानसियारि।